दिनैनि बायदि माने खुसि माने बुंजाथावै खुसि आरो माने 37 बोसोरनि उनाव माने बे इआरन गिबिसिन सावथुन बर'नि बे सावथुना जे दिनैहाय माने जोंनि माने गेजेराव जे फैफिनबाय आरो बयबो हास्थायनाय हिसाबै बयबो नुफिननो मोनबाय बा दानि जेनेरेसन जितु 37 बोसोरनि उनाव जे जेनेरेसन बे गथ'फ्रा जे दिनै बे इआरन होननाय सिनेमाखौ जे नुबाय बे जाहैबाय जोंनि बुंनो थाङोब्ला बुंनांगोन जोंनि बिटिआर सरकारनि माने सीएम प्रमद बर'खौ जोङो बाख्नायनांगोन दा बिथांनि अननायाव बिथांनि मोनसे नाजानायाव दिनै बे सिनेमाखौ जोङो लाबोफिननो हादों बिनि थाखाय आङो माने बिराद गोजोननाय जासिबाय आरो सारनिसिम बै समाव जे समाव शुटिं खालामदोंमोन बे इआरन सावथुनखौ माबायदिमोन सार बे समावथ' जोङो एकदम पुरा माने गोदानथारना माने एक्सपिरियेन्स माने सिनेमा होनोब्ला जोङो सिनेमानि सोमोन्दै जों जेबोनो मिथिया माने गिबिसिन सिनेमा आरो बाहाय माने गाजेननो मोननानै आंथ' बहुत माने गोजोननाय मोनदों खिन्थु फारसे गिनायबो फैदों माने एक्टिंखौ बोरै खालामनांगौ मानांगौ बे एक्सपिरियेन्सआ जोंनाव गैयामोन ओरैनो फिसा जेनेबा हाई स्कुल कलेजफ्राव एसे एनै माबा खालामोमोन होमब्लाबो जों माने बे केमेरानि माबायाव एक्सनाव माने रल खालामनाय लोगो लोगोनो जोंनि माने माबाया एसेब्लाबो माने गोनो गोथो जायो आरो होमब्लाबो जोङो माने बिथां जोंदा बड'सानि जितु डिरेक्सन बे डिरेक्सन हिसाबै जोङो जेसेबां हागौ जोङो बेखौ जोङो माने सुफुंनो नाजादों आरो बियो हयथ' साक्सेसआ मा जादों बे रायजो राजानि सायावसो जाबाय बे आरोखि स्कपखौ माबोरै मोननो हादोंमोन सार नोंथाङा बे स्कपखौ आङो मोननाया जाहैबाय माने बै समाव माने मोनसे रादाब खौरां बिलाइ होननाय दङमोन बर'नि आरोखि रादाब खौरां बिलाइ होननाय दंमोन बे रादाब खौरां बिलाइयाव बे बड'सा फिल्म ससाइटिया मोनसे एडभार्टाइजमेन्ट होदों एक्टर आरो एक्ट्रेस नांगौ होननाय आरो बिनि सिगांथ' माने बै उन्दैनि माखासे शुटिंआ थांखाबायमोन ओमफ्राय दा बे देरनाय समनि एक्टर आरो एक्ट्रेस बिनि माने माबाखौ फट'खौ फुल आरो हाफ बेखौ बिनाय जादों बे हिसाबैनो माने आंबो हरफानाय जादों बा हरदों एप्लाइ खालामदों आरो एप्लाइ खालामनायनि उनावहाय बिथांमोना हयथ' सेलेक्सन खालामबाय आंखौ माने 7 days आफ्टार 7 days बिथांमोना आंनि न'आव प्रडिउसारफ्रा 7-8 जन फैबाय आरो आंथ' फट'खौ नुनायावथ' बहुत हाजार नुदों आरोखि आङो माने बहुत माने फट' आरो बयबो हरदों बिथांमोनाबो माने गावनि एसे महरखौ एसे माबा खालामदों हरदों आरो आं नुनाय माने गोबां माने फट' दंमोन आरोखि बैसोआ बेसेसो जादोंमोन सार बे समावथ' आङो 24 ना बेसेबांबामोन आङो 25आव आङो माबा जाफैबाय हाबा जाफैबाय 89आव बे आरो बे समाव दं सेंग्रा माने एकदम जवानथारमोन आरो बे समाव गोजोननायथ' बिराद गोजोननाय आरो बेखौ माने बुंस'नो हाया आरो माने बिराद गोजोननाय आरो बिराद गोजोननाय मोनदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गाइनोल'जि डेन्टेल इउर'ल'जि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सन'ग्राफि अटि आइसिइउ एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।